थांलायनोसै बैसागोनि रंजानाय फोरबोआव बाहागो लानो थौदो बेलाय फुलफुलि बाय थांगोन ना जों मोसानो बैसागो जों मा पुलियाव थांगोन आरोलाय निनु गारियाव थांबाय दे बैसागो हा दादा आंनि बिसिजों आंजों आरामसे फैगासिनो दं नै दिनै थामथि सान न'खरसे हाबखांबायानो आरो न'खरसेनाव फैलायदो नैया जिअ'नि टावार लाहानाव कसारिपारा गामि नैया जागायलायबाय न'सेनि नेहाथारि गोदान नेयाव हाबनायखौ जों मोनहैस्लाबासै एसे गोबाव जाबाय नालाय दा नैया राजुनन्दन दैमारि एकदम भगतपारा मेन सकजों नांजाबनाय जिअ' टावार दं बेयावहाय नै हाबफैदों बेनिफ्रायनो आङो जागायलायनोसै आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायबाय थादों जोबजासिम बेवहाय दा आं नैथि खोन्दोनि उनाव बे थामथि खोन्दोब्लाबो दाबो गासिबो मोनफैजोबाखै मेथाइफोरा पुरा हिट जाखागोन दिनै नाथाय दासो जागायजेननायलाय गासिबो मोनफैब्लासो हिट जागोन मेथाइ रोजाबनायफोरा ओंखायनो बारा नोंथांमोना खहाबनाय मोनाब्लाबो नायसाबदो आंनि बे भिडिअखौ आं जेसां हायो नोंथांमोननो मोजां मेथाइफोरखौ सेबखांनानै खोनाहोनो नाजागासिनो दङ दा जोङो दङ राजुनन्दन दैमारि कसारिपारा भगतपारा हालामनि उदालगुरि जिल्ला आरो नैया दिनै थामथि साननि बे नैथि न'खराव हाबदों सेथिया नेहाथारि गोदाननि न'आव हाबना फैबाय आरो दा नैया राजुनन्दन दैमारिनि न'आव नोंथांमोना नायसाबदों बारा हिट जायाखै मानोना नैया फैहांदोल'सो आंनि बिसिजों आरो नैया आंनिनो आइ सोमोन्दोनि सासे दं आरो गुबुनफ्रा फैजोबथाराखै दाबो समा जाहांदोल'सो नालाय जागायजेनदोल' बारा हिट जानाय नङा नायसाबदो आरो आं नोंथांमोननो बुंखादों थारमाने मानसिफ्रा नैया दासो फैहांदों खिन्थु सेथि खोन्दो नैथि खोन्दोखौ नोंथांमोना नायना बेसेबां मोजां मोनखो आं मिथिया खिन्थु थामथि खोन्दोनि दा जाहांदोसोथ' नोंथांमोना जोबथारनायथिं नाय जोबोर सुपार हिट माने मेथाइफोरखौ खोनानो मोनगोन आरो आङो रोजाबगिरिनि मोखाङाव खुगायावनो माइक्र'फनखौ लगायना होनानै मेथाइफोरखौ दिखांदों दा खिन्थु मानसिफ्रा दासो फैहांनायलाय हिट जायाखैनो जास्ट बे नैथि न'खरावल'सो फैहांदों नोंथांमोना नायबाय था लासै एमाव राजायाबो दावखोगोन आरो मेथाइफोराबो सुपार हिट जानानै आरो रंजानायाबो सुपार हिट जागोन नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय
नैया गोथारैखौ खुलुमनाय हाबाफारि आरो हिट मोनाखै नोंथांमोना मानोना एमाव राजायानो एसेबो दावखोआब्ला बोरै हिट जानो आरो एसे नेदो नोंथांमोना बे खोन्दोनि जोबथारनायथिं मोनगोन आरोबाव ब्रैथि खोन्दोखौ आं फोजोबगोन जिहेतु ब्रैथि खोन्दोआव सुपार हिटसिन जादों नोंथांमोना ब्रैथि खोन्दोखौ नायनो दाबाव आरो बे थामथि खोन्दोआव नै नोंथांमोनखौ नुगासिनो दं राजुनन्दन दैमारिनि न'आव गोथारै सानैखौ खुलुमदों कसारिपारा गामि भकतपारा हालामनि उदालगुरि जिल्ला नाया नोंथांमोना नुगासिनो दं राजुनन्दन दैमारिनि न'आव दङ जोङो दायो आरोबाव दा हिट जायाखैनो जास्ट फैहांदोल'सोखाय बुस्थुआ माने सुपार हिट जायाखै आरो नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय आरोबाव गेलान मासा tahunनि मसला लगायनाय जानो लावाखै सना जानो लावाखै सना जाया हायगौमाय मसलफोर थावन जाया हायगौमाय मसलफोर थावननि लगायनाय बल खेल
नै जोङो दा दङ दुलाल बर'नि न'आव नोंथांमोना नुगासिनो दं दुलाल बर'नि न'खराव दङ आरो गोथारै सानैखौ मान बावदों न'खरनि गिरिया बेनिफ्राय फैयै फैयै मोनफैबाय आबौनि मुंखौ एसे बावबाय आङो नाजागोन उनाव बे आबै लाहानि न'खराव दङ नैया जोङो दुबालु एम्फौ दुदुलु फै रंजानि फै मोसानि बालाखु सेंग्रा सैमा कालु सालिया ना लायनो रोङा सालिया बेदर लायनो रोङा सानफ्रोमबो फानलु बाथोनजोंनो जाहोहरग्रा सालिया ना लायनो रोङा सालिया बेदर लायनो रोङा सानफ्रोमबो फानलु बाथोनजोंनो जाहोहरग्रा मानि नैया दा थांलायनोसै बे आमायपुरेन दैमारि लाहानाव नोंथांमोना नायलायदो बरिया जाबोदोंसै हिटआ एसे उथिबोदोंसै जाथाराखै जाजोबथाराखै सुपार हिट होननाया जायाखैनो जागोन नोंथांमोना एसे नेबावदो मानोना दासो जाहांबोदोंसै नायलाय नुदोंना नोंथांमोना बेलाय बे एमाव राजाया दावखोनो नांगोन बेनो हारिमुनि अपुर्ब कुमार बर' आरो आबौमुवा दङ नैया बेफोरसो आसोला नै दादु बकुल दा बे बुस्थुआ उदैयाव हाबनांगोन मेलेमाव दावखोनांगोन अब्लासो आसोल हिटआ जागोन दा हिटआनो जायाखै माबोरै सुपार हिट जानो ओंखायनो एसे नेबावदो लासै हाबला आरो मानसिफ्राबो जागाबो फिसाजों इसिबां मानसि फैजोबाखैनो दाबो गामिनि जाहांदोल'सो नालाय नोंथांमोना नुथारगोन एसे धैर्य हमदो नायबाय थादो नोंथांमोना
दानो मेरायगोन बुरै लावथि मेनाजों दानो रायदबगोन बुरै मेनाजों मालाय हिन्जावफोरजों नों रायखोमा जाग्रा हिन्जावफोरजों नों मालानि मुदानि खुमब्रा गोरलैजों दखना थावसिजों बाक्सासि गावनि दखना थावसिजों हाबा नै दा फैयै फैयै रन्जन बसुमतारीनि न'आव मोनफैबाय नोंथांमोना नायदो रन्जन बसुमतारी आलासि फैदोंमोन फै फै बिथि फै ओइ बे माबा लार' आराजुतिस मोना महन बसुमतारी बे दासो फैदों माहाय गोबाव जाबाय बेवना दासो न'से न'नै न'थाम न'ब्रै न'बाल'सो हाबदों फैनानै दङ जमाय आदसा जमाय आरो बेबायदिनो
मानसिफोराबो फैदों आदसा नायलायदो नैया नोंथांमोना आरो ब्रैथि खोन्दोखौ नायलायदो सुपार हिट जाबोदोंसै सुपार हिट होननाया जानोसै आरो दा आङो बेखौ ब्रैथि खोन्दोआव गिबिनिफ्राय होफिनलायगोन नोंथांमोना नायदो दा आं ट्रेलार हिसाबै होना दोनबाय आं आरो भिडिअखौ बारा गोलाव खालामलिया गिबि खोन्दोआ गुसुंद्राय जादों नैथि खोन्दोआ गोलावद्राय जादों आरो बेखौ आं गेजेरनि माने गोलावद्रायबो नङा गुसुंद्रायबो नङा 27 मिनिटनि बानायबाय मिजिंथियो नोंथांमोना आंनि ब्रैथि खोन्दोखौ नायबासो आसोल सुपार हिटआ जाहांबोदोंसै जाथाराखैनो मेम'राजा एसे दावखोहांदोंसै नैया बे जाबाय ज्योतिर्मय लाहारिनि न'खराव खिन्थु आं दिन्थिलिया आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आं फोजोबबाय मिजिंथिबाय नोंथांमोना आंनि ब्रैथि खोन्दोखौ थारैनो नायगोन आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोबाव आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला नायनानै लाइक खालाम हायोबा नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालाम आंनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों साबायखर